Hello guys, welcome back to my YouTube channel. So guys, आं दिनै 250 नि मोनसे एक्सजस्ट बख'नायनि साउन्ड नोंथांमोना खिथिनो नागिरदों। नोंथांमोना नायदो। नोंथांमोना साउन्डखौ नाय साउन्डखौ। बेनि साउन्डखौथ' खोनाखाबाय RPM ससे 1 मिनिट खोनासंदो साउन्डखौ बोरै नांदों बरिया बरिया साउन्ड नोंथाङा मार हिट नोंथाङा हिट मारि नोंथाङा आरो मार हिट नांदों दायो साना भाजा जानानै बांसिन गोजोननाय मोनदों मार हिट बुंनो गोनां जेबोआनो गैला नोंथांमोना गासिबो खोनाखाजोब्बाय साउन्डखौ आं जायो थाव खालामदो थाव गैला